Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय फेनखौनि सिखौ फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जागौ थाम्बनेल बा टाइटल नायनानै भिडिअब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर इन्टिं एमजिनि सायाव लाना फैदों माने इन्टिं एमजिनि सायाव भिडिअ लाना फैदों होनना बुङोब्ला इन्टिं एमजिनि सायाव मोनसे पस्ट लिरनानै होनाय आं फेसबुकआव मोनदों बेनि थाखायनो नोंथांमोनजों बे भिडिअखौ शेयार खालामसिननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय आं भिडिअ लाबोयाबो गोबाव जाबाय ओमफ्राय इन्टिं एमजिआथ' दा उन्दै मोनबाय होननानै जों बयबो मिथिखाबाय बांसिनानो मिथिखाबाय इन्टिं एमजिनि खुगानिफ्रायनो ओमफ्राय दा इन्टिं एमजिखौ मा होनो सासे मोनसे फेसबुक पेजआ मोनसे माबा लिरना पस्ट होदों ओमफ्राय बे फेसबुक पेजनि नामानो जाहैबाय टाइगार अफ बिटिआरआ लिरना होदों ओमफ्राय नोंथांमोननो आं बेखौ स्क्रिनशटखौ होना होगोन ओमफ्राय आं दा नैबेयाव मा लिरना होदों नैबेखौ फरायनानै खिथानो सानदों नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आरोना लोगोफोर बाव लिरना होदों नोंथांमोना दा आं दा डाइरेक्ट स्क्रिनाव होना होगोन स्क्रिनशटखौ ओमफ्राय बाव लिरना होदों आं बेखौ नोंथांनो फरायना होनि बाव लिरना होदों हाबानि 6 months 6 days उनावनो सासे 9 दाननि गथ' जोनोम होग्रा लैजा गैयै अबैध जुलि जानानै समाजखौ फोसाबनो ओंखारनाया बेसे लाजिथाव बेफोरबायदि लिरना होदों आरो ओमफ्राय इन्टिं एमजिनि फटकबो बाव लागायना होदों ओमफ्राय बिथाङा उन्दै मोनबाय ओमफ्राय उन्दैया मा खारननि थाखाय बेफोरबायदि जादों बिसोरनि पार्सनेल लाइफआव हाबनानै आं बुंनो साना ओमफ्राय आं इन्टिं एमजिखौबो जेबो बुंनो होननानै फैयाखै ओमफ्राय जास्ट आं नोंथांमोनजोंबो नैबे मा होनो टाइगार अफ बिटिआर पस्ट होनायखौ मोननानै नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बांसिनानो नुखाबायबो जानो हागौ ओमफ्राय बिथाङा दा गथ'नि बिफाबो जानो हाबाय ओमफ्राय बिथांनि उन्दैया हौवा ना हिनजाव आंखौ बुंनानै होनो हाला आंखौ दासिमहालागै आं मोनथिथ'वाखै उनाव मोनथियोब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दासान्दिथ' ओरै थास' बिबार माबा बिबारनिबो गोबांथार दावराव ओमफ्राय आं बेफोरनि सायाव आं भिडिअ लाबोला होनना थादों आरोना मानो होनना बुङोब्ला बिसिबां भिडिअ लाबावनो मा होनो अखा नायबानो बेफोरबायदि भाइराल माबालाल बेफोरबायदि गोबांथार जायो ओमफ्राय बानायबो मोनबाय आरोना गावखौनो गाव लाजिनायबो मोनबाय बेसेबां बानायबावनो बेसेबां माबावनो माखासेफ्रा सानगोन भिउसनि थाखाय बानायो मायो बेनि थाखायनो आङो भाइराल भिडिअनि सायाव भिडिअ बानायनायफोरखौ एसे खमायलांनो हमबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ माबायदि मोन्दों भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय